न'खरनिफ्राय ओंखारलांब्ला जोंनि न'खरा आरो बारा दरसि जाबावसिगोन। रावबो गथ' मानसियानो गैला जासिगोन जोंनि न'आव। नों थांखांनायनि उनाव खम गोदाव सोराव मोनगोन आङो। आयं, आंखौथ' नायनोल'सो फैदोंना, आंथ' दानो हाबा जायाना। आरो नायनो फैनायाबा माबायदि जागोन, सेंग्रायाबा माबायदि, आंखौबा फसायगोन ना फसाया, ना आं बेखौ फसायनाय जानाय नङा। थै आयं, गावहा माबा दानो माबा माबि साननानै दुखु खालामलाबायो। दुखु खालामनो नाङाहाय मा आयं। दैजि, जि गाबनो ओंखारदों आं। दिनै नोंखौ हौवा गोदान सोंनो फैनो नागिरदों। आं नोंखौ देलायहोनो मोनदों, नाथाय आंनि फिसा हिन्जावनि थाखायथ' आं जेबोखौनो मावनो मोनासै बेफोरबायदि। फिसा हिन्जाव सासेल'मोन आंहाबो, फिसा हिन्जाव सासेखौनो आंहाबो गोबां सिमां दङमोन। बेफोरबायदि हिन्जाव गोदान महरै देलायहोनानै फेम पार्टि दामनानै रायजो समाजै ग्रोम ग्रोम बिदाय हरनो होननानै, नाथाय बहा सिरि सिरि खारखोमालांबायसो। नाथाय दिनै नोंखौ सोरबादि नायनो फैनो नागिरदों। दिनै नोंखौ देलायहोनानै आं गावखौनो जोबोर गोजोननाय मोनबाय। आयं, आंहाथ' बिमा बिफा दङब्लाबो दिनै गैयै बायदि जाखाबाय। नोंनो आंनि बिमा बिफा जाबाय। आयं, आंखौ देलायहोनायखौनो आब' इसाखौबो साननानै लादो। आरो नों दिनै देलायहोनायखौनो आंबो बिमा बिफा देलायहोदों होननानै साननानै लागोन। ओमफ्राय आयं, खैथासोआव फैगोन आलासिफोरा? दैजि, नोंहाथ' देलायखांखाबाय मालाय। आराम थाबाय थादो नोङो, नेबाय थादो माला सफैयो, जानो गोनां हौवाया माबायदि जायो। दे, आंहाबो एसे ओंखारहैनि। बिहामजो, आबै दैजि ओंखारखांबाय? औ आयै, आं बेखौ देलायहोखांबाय, ओंखारहोखांबाय, जिरायनानै दङ। आंबो एसे ओंखारनोसै। ओमफ्राय आयै, नोंबोथ' एसे साफा जादो, आलासि सफैसिगोनब्ला। है, जायो जोंफोरा, बुरै मानसिफ्रालाय मा देलायबाय थानो। देलायबाबो बे बुरै महरानो, देलायाबाबो बे बुरै महरानो। जायो जोंफोरनिया बिदिनो। ओमफ्राय बिहामजो, आलासिफ्रा दा साबेसे फैयो आंथ' बेखौबो बुंनो हाला। आलासिफ्रा फैखांब्लानो आलासिफोरा साबेसे साननानै नोंसोर हौवा हिन्जाव संनाय खुरनायाव हाथा फाथा नांदो दे। जागोन दे आयै। दङना गासैबो न'आव? ए दङ, फैबाय, फै जिरायफै। बा, आयु दैजि, जा मोजां नुखादोंहाय नोंखौ। मालाय सेंग्रा फैयै सिगाङावनो गानै जोमै साफाथार माथो। दे दे। र' एसे देलायदों। हौवा गोदाना फैग्रोमोग्रोम मेगना बेरला-बेथा जालायसिगोन बे। आयु लासिं बासिं, बिदि दाबुं। आं एथ' समायना नङा जे आंखौ नुनाय लोगो लोगो बिनि मेगना बेरला बेथा जालायनाय। बेबा मालाय बेसेबां साइज आंनिख्रुइबो। आंहाथ' महरानो गैबावा, गन्थङानो खान्देरिसोबाव आंहाथ'। नै, माथो लावगिया मालाबानो दंफैयो। औहाय, फैखाबाय आङो। ओमफ्राय आलासिफ्रालाय मा, सफैबाय ना सफैयाखै दाबो? सफैसिगोन, फैगासिनो। दानिसो फन खालामहरनायमोन आङो। ओमफ्राय गामिनि मानसिफ्रासो मानोसो दाबो फैयासैथाय? बुंखादों आङो एसे थाब फै होननानै, माथो दाबो रावबोआनो फैयाखै। मालायबा, एबा मानो दाबो फैयाखै? फैगोनदां दा दसे उनाव। दे, आलासिफोर सफैयै सिगाङाव सफैजोबबानो जाबाय। मोनसे खोथामोन नङा? दे, जिरायनानै रायलायदो। माबा, आं दानि नोंसानाव फैबाय थानाय समाव जोमैया फन खालामहरदोंमोन। मा? आइया फन खालामहरदों? बिदिब्ला आंनि आइया नोंजों कन्टेक्टआव दङ? औ, नोंनि आइया आंजों कन्टेक्टआव दङ। आं खोन्थाहरदों दिनै नोंखौ सोरबा नायनो फैसिगोननो होननानै। नोंनि आइया बेसेरा दुखु जाहरदों आरो। इसोर, आंनि फिसानि बेफोरबायदि खबरनि समाव आं गैया होननानै दुखु जादों आरो। बिदिब्ला आंनि आइखौ लिंहरनो हागौमोन ना? आबै, नों आइखौ निमाहा होबायना? नों आइखौ निमाहा होबायब्ला नों आइखौ लिंहरदो ना। नोंगौ, आंबो सम मोनसे आइखौ गोबां अयथासार खालामफ्लांबाय। गोसोआ दुखु मोननाय समाव। नाथाय बिमा गैयाब्ला संसारखौनो खाना बायदिसो मोनो। बिमाया बिमाखा, बिमानि जायगाखौ रावबो लानो हाया। लिंहरोब्लालाय आंनियाव नम्बर दङ, लानानै रायज्लायहरबानो जाबाय दा। दालाय मानसियालाय बबेयाव दङनो? दा मानसिया गुवाहाटियाव दं। आरो गाव बुंनाय बायदिब्लालाय बियो सोरबा मालिकनि न'आव रुवाथि हिसाबै थायो। आरो गावलाय बुंदों नंगौना नङा, एसे बिराद अयथासार खालामोनो माथो मालिक हिन्जावा। जानाय लोंनाय सम बायदि जाहोआनो। खामानि एसे जायाब्लाबो रायोनो। सोरबा मानसि फैबाथाय हारसिं मावसोमनानै जाहोनो नांगौनो। गावलाय बुंनाय आरो, दा बेसेबां सैथो बेसो मिथिसिगौ। गावलाय बिराद गाबहरनाय, बिराद दुखु फोरमायहरदों आरो। बेथ' जाखासिगोन, मालायनि न'आवलाय आरो बहाथो गावनि बायदि मोननो। आबै, आइखौ लिंहरनानै न'आवनो दोननोसै। बियो फैनो गोसो न'आव, खिन्थु दायनिगिरिखौ मावबाय नालाय, बेनिखायनो हायाखै बियो।
आयै आलासिफ्रा फैबाय हा नंमारगौ आरो औ नंगौ औ आयै नंगौ आलासिफ्रा फैबाय नाथाय गामिनि मानसिफ्रा दाबो नुजाफैयाखै फैबाय आयै गामिनि मानसिफोरबो फैबाय आलासिफोरजोंनो मालाय लामा ससेनिफ्राय ज' फैफादों ओइ दालाय लामा ससेया गाज्रि नङा हाब्रु गोजा गारिखौ लाबोनो हायाखैनो दा थाबायना फैदों दा गामिनि मानसिफ्राबो फैगासिनोमोन दा ज' लोगो मोनलायनानै फैबाय मालाय फैदो आयै दे होमबा लावगि नों बेयाव थाथ' दे ओइ हिन्जाव गोदान नों मानो गाबदों आं गाबाखै बिखाया जि दुब दुब मोनदों जि मानोबा गिनायसो मोनदों आरोलै आङो आलासिफोर फैनाय होननाय लोगो लोगोनो जाम्बि मानो गिनांगौ नोंखौथ' बुनो रायनो फैयाखैना नोंखौ नायनोसो फैदों जिउनि लोगोरि सोरबा खालामनो थाखै आलासिफ्रा फैबाय होननाय लोगो लोगो खिनो हासुनोसो ओंखारनाय बायदि मोनजोब्बाय आङो ओहो आं नायजाया आं हौवाजों नायजाया आंसो गोजानाव थानानै हौवाखौ नायखोमाहरगोन लासिं बासिंनो बोरैबा जुदि आंखौ फसायाब्ला खम लासिंसिं जागोन आङो आबैया सोङोब्लाथाय न' सिङाव दङ होनना खोन्थादे खुलुमबाय मोजाङैनो सफैबाय ना खुलुमबाय नोंथांखौबो औ जों मोजाङैनो सफैबाय नाथाय बे न' मोनहांसो लामाया जोबोर हाब्रु ना बेनिखायनो गारिखौ लाबोनो हायासै न'सिम थाबायना फैनांबाय औहाय माथो बुंनो आरो बे दैज्लां बोथोरबाथाय जोंनिया अखा हाबाथाय बे लामा ससेया बिराद मैला जायो बिराद खस्थ' गारि थांलाय फैलायनोनो ओमफ्राय ने आङो गामिनि मानसिफोरखौबो बाराद्राय लिङाखै लिंनायालाय सानैसोल' ओरैनो महिलाफोरखौ लिंदों जेबोथ' उसुबिदा गैयाना दे साखि हिसाबैथ' दङ दा जेबो नङा जोंबो गोजान लामाखायनो बारा मानसि लाना फैयासै आं फिसालाखौ लाबाय आं बिफा बिथिंहाय सासे गामिनि गामबुराखौ लानानै फैबाय ओमफ्राय आंथ' सेंग्राखौ गोदो उन्दैयाव नुनायानो दाथ' बारा गोसोआवबो गैला जोंहा बै राजायानोमोन ना जानो गोनां हौवा गोदाना औ बेनो गोदो उन्दैयाव रांख्रेख्रि फिसासासोमोन मानसियानो नाथाय दा सेंग्रा देरना माथो हनै जौब्लां बेदब्लां गोजौ गिदिर जाथारबाय मानसिया दे मिलायखागोनसो जोंहा आबै दैजियाबोथ' माहाथो गोजौ खादा मोदोमाल'सो एसे फिसा बेलाय दा सिख्ला मानसि नालाय जानाय लोंनाय खम देनां हाबा जाबा मालाय मोदोम खाबा मिलायगोनसो गोजौ सानैबो ओइ लावगि लाना फैलाय जोंहा आबैखौ र' जोंहा फिसौआबो गानै जोमै ओंखारनानै दंखायो फैगासिनो ओमफ्राय हौवासानाव माबाफोर सोंनो गोनां दङब्ला सोंना लाखानो हागोन सिदा स्रां स्रुं जाहाथे उनावहाय माथो बिदिसोनो होननानै हांमा हांसा थालायनो नाङा बेनिखायनो माबाफोर सोंनो गोसो दङब्ला सोंनानै लाखा बेसे फरायो मा मावो आरो माब्रै आखल आखु लोंनाय जानाय दङ नामा बेफोरखौ सोंना लाखानाया मोजां सोंनोथ' दङ सोंनायाथ' सोंगोन आङो नाथाय जों सोंखांनानैबो जुदि हौवा हिन्जाव सानै सेंग्रा सिख्लाया फसायलायनाय गैयाबाथ' जेबो लाब गैया बेनिखायनो बिसोर सानैखौ नायलायहोग्रोनोसै गावसोर नायलायना लानानै फसायलाया बिनि उनाव रायलायनोसै लाना फैदो आबैखौ लावगि लाजिखोसो ना माखो गथ'आ उन्दैनिफ्रायनो रावजोंबो नायजाफेराखै नालाय लाजिदों बे फैनोसो उसुबिदा मोनदों बे ओरैनोलाय गाननाय जोमनाय जाजोबखाबाय देलायनानै थाखाबाय दहायनो लाजिदों बियो र' दसे लाजिबावथोंसै बियो आं जानो गोनां आबौजोंनो रायलायस्रानोसै आंथ' बासिया महर मुस्रियाथ' रायजो जाहोआ संसार जाहोआ महर मुस्रि महर गोसा जानानैबो जुदि आखल आखुआसो गैयाब्ला जेबो लाब गैया बेनिखायनो आङो सिगां आखल आखुखौसो नायग्रोयो महरखौ आंहा जेबो अरजाया आंनि थाखायथ' थिगानो नंगौ जाय मानसिया महर मुस्रिखौ नायनानै हाबा जायो बिसोरो गाबनो गोनां जायो बेनिखायनो सिगांनो बिनि मावनाय दांनाय मा मावो मा खालामो माबायदि लोंनाय जानाय दं गैया न'खरा माबायदि बेफोरखौ सोंनानै लाग्रोदो हौवासानावनो आच्छा आबौ नामखौबोथ' गोसोआव गैला आबौखौनो होनखानोसै आं आबौ ओमफ्राय फरायनायफ्रालाय बेसेथो आगबारिखो आङो ना MA फरायगासिनो फरायनायालाय ओरै फरायबायबो थादों आरो बिथिं खाथियावनो मोनसे जोंहा प्राइभेट अफिस दङ नालाय दा बे प्राइभेट अफिसावनो फिसा फिला जबखौनो मावनानै दंथ'यो उनाव नाजादों नाजानायालाय साख्रिफोरखौ होसोनो दे बिदिनो नाजालांबाय था ओमफ्राय मोनसे खोथासो सोंस्राबावनोसै आं आबौआलाय लोंनाय जानाय बा बेफोरबायदि निसा बुस्थु गेलेनाय बेफोरबायदियाव थाङो ना थाङा जौ लोंनायनि खोथा बुंदों नामा आंथ' दिनैसिम जौखौ लोंफेराखै लोंनायालाय आरो आं लोंनायबो नङा मालाय सेंग्राफोरबायदि नंखाया नंनायालाय आंनि फिसालाया गामिनि होननानै आंबो बुंनो सानो अबयसे दिनैसिमथ' गथ'खौ जोङो बेफोरबायदि नुफेराखै नुनायालाय लोंनाय जानाय आं खोथानोबो हाया ओमफ्राय जोंहा नोंथांमोननि हा हुफ्राथ' दंखायोमोनदां माथो ना एसे एनै
हा हुफोराथ' गैयाबो नंद्राया दङ दंनायालाय गायनाय हा आरो बोरि हाजों गासै 9 बिगासो दङ दंनायालाय दे होमब्लालाय आरो माथो आंथ' फसायबायानो दा जोंनिफ्रायबो माबाफोर सोंनो गोनां दङब्ला सोंनानै लानो हागोन हिनजावसानि थिङै आरो न'खरनि फारसे आं सोंबाय थाला दे मानो होनोब्ला नोंसा बिहावनियावनो गासैखौबो रायलायखाखानायसो बिदिब्लालाय खोथायानो जोबखाबायना बिदिब्ला र' आबैया माथो दाबो फैयासै लायनि रं आबैखौ दाथ' दे जोंहा हौवा गोदाननि नामासो मामोनथाय आंनि नामा बाम्बुला ए बाम्बुला माबाहाय मा होनगोन गामिनिनो जोंबो आंबो गामिनिनो न' खाथिनिनो दाथ' गासिबो रायलायनायानो जाखाजोबखाबाय आंथ' मा बुंबावनो नोंथ' गामिनि ना बिदिब्ला आं फंसेसो खोथा सोंनोसो सानदोंमोन आदसा हिन्जावसाखौथ' जोङो मालाबाबो नुफेराखैबो आरो बिजों थाफेरनोबो मोनाखै रायलायफेरनोबो मोनाखै बिनि आखल आखु सोलिनाय गामिफ्राव माबायदि मोनथियाबो दा माने गामियावनो लांगोन नालाय बिहामजो जिहेतु मोजां गाज्रि मोनथिना थांखानाया मोजां बिनिखायनो सोंनोसो सानदोंमोन जोंहा हिन्जावसायाबा माबायदि गामिफोराव माबाफोर गाज्रि रेकर्डफोर दंबाय बायोमोन ना गैया आंथ' हिनजावसाखौ बेफोरबायदि गाज्रि दिनैसिम नुवाखै नुनायालाय खिन्थु मा होनो फिसाजो बा नोंसोर दा जायखौ सोंफैदों बेथ' गाज्रि नङा खिन्थु बिनि बिमा बिफायासो आं बिसोरखौसो गद होनो हाया बिमायाथ' बिमा लाजाखाया दा बिमानि आखलखौ नायोब्ला बोरैबा जुदि बिमानि आखला फिसाजोनियाव थांदोंब्लासो उनाव मा जागोन आं बेखौ बुंनो हाया खिन्थु बिमानि आखला लाजाथारा फिसाजोआथ' एसेबां नङा बारु मोजां दा बिमानि आखलखौबा लागोन ना लाया बेबा आच्छा नंगौना बिमायालाय माथो गाज्रि मा माने मालायनि मोजां नायनो हाया सोरनिबा एसे मोजां बुस्थु थाबा खावनो जायो खावो बिदिनो आरो जायखौनो माइखौनो मुलि होना बुथारनो नागिरो बेफोरनो आरो गाज्रियाथ' आरो मा गासिबो गाज्रि मोनसेबो मोजां खामानि मावा बियो बिमाया होद गामबुरा माब्रै जागोनब्रा बिदिब्ला दाथ' आरो गासै खोथा रायलायखांखांनायनि उनावसो बेफोरबायदि केन्सेल खालामबाथ' खोथाया बोरैबा जागोन आरो बिमायासोब्लालाय फिसानिथ' दिनैसिम जेबो रेकर्ड मोनाखैब्लाथ' फिसाजोआ थिगानो जागोन खारन सोरबा बायदिया उन्दैनिफ्रायनो गाज्रि जाखायो जानाय नङा बे थिगानो बे नायना लाग्रोदो आबै ओइ आबै हारे बहा थांखो बिसोरलाय आया बहा थांखो बिसोरो आबै दिजि लावगि बोरोथो आं नोंखौ लानानै फै होननानै आबैखौ एथ' गाबज्रिहरबाय थादों खोनादों आं खोनानायालाय नोंनि गाबज्रिनायखौ नाथाय हनै माथो दैजियानो लाजियोनो होननानै माथो खारखोमाबायसो मा खारखोमाबाय औ खारखोमाबायसो न' सिङावसो हाबना थाहैबाय माबा नायजानानै जुदि बोरैबा रेजेक्ट खालामजायोब्ला लासिं जाथारगोन होननानैहाय खारखोमानासो थाहैबाय माबा गावसो खोरखिथिनिफ्राय हौवाखौ नाहरनोसैनो नुजायानो मा बुंनाय जाखोहाय बेलाय ओइ दैजि